क'क्राझार लकसभायावनो जा दरं उदालगुरि लकसभा समस्तियावनो जा बिपिएफ हान्जाया एक नाम्बाराव दं आरो देरहानाया रोखाखा होननानै सोर बुंदों आरो बबे लाइनजों बुंदों बेखौ भिडिअनि जोबनाय फारसे सावरायहैगोन। बेनि सिगां अमित शाह बिथां नखर मन्थ्रिया थारैनो एनडिएफबिफोरनि माखासे केसफोरखौ जेलाव थानायफोरखौ बख'गोन ना बख'वा आरो सेकेन्ड टाइम मा मेसेज फोरमायफिनदों बेनि सोमोन्दै सावरायगोन। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन, नोंथांमोना टाच खालामनानै थाबानो जाबाय। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिल्लीयाव दाख्लि एनडिएफबिनि माखासे इन्टेलेक्सुवेल एबसुनिफ्राय इन्टेलेक्सुवेल बिथांमोन, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय इन्टेलेक्सुवेल बिथांमोन, प्रमद बर' सारनि नेतृत्वआव, दिपेन बर' सारनि नेतृत्वआव दिल्लीयाव थांनानै अमित शाहजों सावरायहैदों। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजानाय मावफुंजायै मावफुंनांगौनि सार्थ'आव। दा बेवहाय बिथाङा अमित शाहया सेकेन्ड टाइम मा मेसेज होफिनखो आरो जे अमित शाहनाव बिसि गोबाव दिन पावार दंबावो, नै लकसभाया जाथारसै, कड अफ कन्डाक्टआ 12 थारिखनिफ्राय। दा बेनि आखायाव बिसि गोबाव सम दं आरो बे खम समनि गेजेराव 6 दिन 7 दिन 8 दिन 12-13निफ्रायनोबा कड अफ कन्डाक्टआ। दा बेवहाय बिथांमोना बे खम समनि गेजेरावनो बिटिआरनि गासिबो दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामजोबनो हागोन ना हाया आरो नेक्स्टआव जुदि पावाराव जुदि फैफिनाबा बिटिआरनि जे दफाफोर बेफोर थारैनो थालांगोन नामा, बे मोनसे कुइसन जादों। सम्भब नङा, साधारन सुबुंसो जानोसै अमित शाह मोनहा, पावारा गाबोन समफोरनिफ्राय बोखानानै लाजानोसै, अब्ला बोरै साननै सानथामनि गेजेराव मावनानै जाफुंनांगौ जाखो? जाय बुस्थुखौ 4 बोसोराव मावाखै बिसोरो, बिटिआर सुक्ति जानायाथ' 4 बोसोरसिम जाबाय, बे बुस्थुखौ 10 दिन 8 दिनाव बोरै मावगोन? 9 दिननि गेजेराव होमबालाय बर'नानै दिन्थिदो। जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोन रन्जन दैमारि बिथांमोनखौ बर'नानै दिन्थिदो। माखौ रायज्लायखो? फिथाइ थायै ओरैनो थाव खरसा जाखाया होनना मिथिखायो बे कड अफ कन्डाक्ट जानोसैयाव। पाब्लिकफोरखौसो बिराद गोनो गोथो। हा बेफोरखौ ससियेल मिडियायाव नुनाय हिसाबै सोर बुजियै दंबावो? दिपेन बर' सार बेफोरबादिखौ सोर बुजियै दंबावो? प्रमद बर' सार हो, एसे लाइनाव फैदोब्रा, लाइन आप जादो अल अफ इउ। नोंथांमोन बयबो जोंखौ मोजां गियान एडभाइस होफैदो। ओमफ्राय एग्रिमेन्टआनो खालामखाबाय रोखा गांनो सहि होलायलायनानै, बेखौ मा बुंहैफिनबाय थालायनांगौ? बिदि बुंहैफिनबाय थालायनांगौ? बबेखौबा आन्दलन खालामगुलायनांगौ दफाखौ मावफुंजानो थाखाय? बेबादि आन्दलन खालामलायनांगौब्ला बुंहैफिनबाय थानांगौबा एकर्ड खालामखांनायनि उनाव मा सुक्ति जाखोसैलै? जावले बुंबाय थानांलायनाय। सुक्तियाव लिरबाय बेखौ लासै मावफुंनांगौमोन ना, दाथ' बिराद गोबाव सम जाबाय। बे जाथावा सार, बे दिपेन बर' सार, प्रमद बर' सार, बिदि बुंहैफिनबाय थानांनाय सुक्ति बिदि जाथावा। खालामबाय जेला सुक्तिखौ मा जावले बुंनांबाय थानाय? ओरैनो नख्लिसो नामा दिन्थिफ्लानाय? आरो बे मालाबाबो जाथावा 9 दिन 10 दिननि गेजेराव जेलाव थानाय सोद्रोमा एनडिएफबि बिथांमोनखौ गहोनायाबो बे कड अफ कन्डाक्ट जानोसैयाव बे एथ' खम समनि गेजेराव बोरै जानांगौ? बेनि गेजेराव मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं नेनानै थागोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथां सारा बुंदों बिपिएफआ दरं उदालगुरि समस्तियावबो क'क्राझारावबो एक नाम्बाराव दं, लोब मानसिफोर हाबफैगासिनो दं। बुथ लेभेलाव बिथांमोना थांनानै रायज्लायहैदों, पलिं स्टेसन हाबनानै पलिं स्टेसन प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरजों रायज्लायहैदों। दा बेवहाय नुनो मोनदों जे एसे लोब सुबुंफोरनि माखासे बाना, लोगोसे बिथांमोननि फोरमायनाय मथ' 2-3सो जायगायावल' एसे खमजुरि जानानै दं आरो बेखौ थिग खालामगोन होनदों।
ओजों फारसेथिं इउपिपिएल हान्जायावबो लोब लोब हाबनायखौ जोङो नुनो मोनदों। दा सोर बबेयो बोरैहाय दं बेखौ बबे बबे जायगायाव बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे इउपिपिएल ना बांसिन ना बिपिएफ ना बांसिन हाबनायाथ' मोननैयावबो ज्राव ज्राव गामि सुददायैनो हाबदों इउपिपिएलआवबो बिपिएफआवबो फैगासिनो दं मावनाया मोननैबो मावदों जे मावनाया जुदि पाब्लिकफोरनि थाखाय जायना साबसिन बेनो जै लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना ससे नायलांबानो जाबाय। जितु केन्डिडेट दरं उदालगुरि केन्डिडेट और क'क्राझाराव केन्डिडेटो आमी डिक्लेयार दिम कटा इटुई और आमी जिकातो 100% काटां আজিৰ দিনত আমাৰ বিপিএফে 1 নম্বৰ পজিশ্যনত আছে দুটা সমষ্টিতো আমাৰ 1 নম্বৰ পজিশ্যনত আছে কৰ্মীসকলে বহুত কষ্ট কৰি আছে আমি কৈছো আমাৰ কৰ্মীসকলক কষ্ট কৰক কষ্ট কৰাৰ ফলাফল আপোনালোকে খাবলৈ পাব বাস বেয়াটো নহয় মই ইয়াৰ আগত বনগাঁও ব্লক সমষ্টি হিচাপে মিটিং কৰিছিলোঁ বুথ কমিটি সকলৰ লগত খুব ভাল আজি প্ৰথমতো বেয়া নহয় খুব ভাল মুঠতে ভাল একটা দুটা সমষ্টি পোলিং ষ্টেচনত অলপ কমজোৰ হৈছে আমাৰ হেতু ভাল কৰিব কাৰণে সময় আছে এতিয়াও মই এই কথাটো কৈ দিছোঁ ৰাইজক মেছেজ মানে হেতুৱে যে বিপিএফ দলৰ যিসকল কৰ্মকৰ্তা আছে যিসকলে কষ্ট কৰি আছে ইহঁতক আশীৰ্বাদ কৰক আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজে নিশ্চয় আমি বিটিচি ধ্বংস হোৱাটো আমি নিবিচাৰোঁ বিটিচিটো বাঁচাব লাগে সকলোৰে দায়িত্ব বাছ সেইটোৱে स' भिडिअखौ बारा गोबाव खालामला थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ।